Hello friends, खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगा जाहैबाय जोंहा मा मैगं संगोन बेखौ आं नोंथांमोननि सायाव देखायगोन दे लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअ जोबजासे नायलांबानो जाबाय नै बेजों जोंहा मा खालामगासिनो दङ नोंथांमोना एसे नायलाङोबा सासे ना सायगासिनो दङ आरो मा होनो बयलार बिबु मोजांखौथ' बायनानै जाखानो हाखाया नालाय बयलार बिबुखौनो माने मा होनो नारजि बिलाइनि गोथांजों एवनो होननानै लाबोबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै माने अखा बोथोरबो नालाय नै अखा हागासिनो दङ जेराव थांनो हायाखै ओंखायनो बरिं मोननानै माने न'आवनो थानानै एसेमान माने भिडिअ बानायनोसै आरो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनोसै होननानै बानायबाय आरो ना लोगोफोर जिखियानो जादोंला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय मा खालामनो आरो उपाय गैया थ' लोगोफोर नै बिदिनो जोंहा ना सायगासिनो दङ नै ना बुरु ना सायदों ना मा ना इयो मिथिया मिरगा ना लोगोफोर मिरगा ना लाबोदोंमोन बेखौनो दा सायगासिनो दङ मादो संगोन दा थिग जाथ'वाखै आरो ना ओमफ्राय जोंहाथ' माने बांद्राय गुबुनफोरनि बायदि गोथाव जानो थाखाय फैसाबो गैया बेखायनो ना गेसावखौनो बायनानै लाबोबाय नै सायगासिनो दङ नै बेजों आरो नै बयलार बिबु लाबोदो नै खेरायगासिनो दङ बयलार बिबु माने नारजि मा होनो नारजि बिलाइनि गोथांजों एवगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय अमा बेदरथ' बायनानै जानो फैसा गैखाया नालाय ओंखायनो बिबुखौ लाना फैबाय बिबुखौ दा फेरायगासिनो नै खेरायगासिनो नै थफ्लासो लाना फैखादो लोगोफोरनो थफ्लासो खालामनो उपाय गैया फैसा गैया नालाय गुबुनफोरा माने गोथाव अमा नारजि संनाय देखायो जोंना आरो बयलार बिबु आरो ना गेसावसो जाहैबाय आरो ना उपाय गैया आरो फैसाबो गैया नालाय माबायदि गाथोननि दैयाव दुगैबोला नोंबायदि हिन्जावखौ मोनगोन आंलाय माबायदि गारिखौ बायना दिन्थिबोला नोंबायदि हिन्जावखौ लफायनो हागोन आंलाय लोगोफोर आरो नै बे माने इसिङाव जोंहा आइया मा संबाय दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आङो आयौ खोमसिथार माथो मा संलाय नै नारजिदो मा संदोंथाय नारजिदो बयलार बिबु संनो नागिरदों आइया जोंहा ओमफ्राय लाइन गैया नालाय लोगोफोर खोमसिथारनाय नुवाखैनो आइया माने संनो नागिरदों आरो एवनो नागिरदों दा नारजिदो मा होनो बयलार बिबुखौ खोमसिया नुवाखै आरो ना लोगोफोर खोमसि एकदम नै जोंहानि न'आ बेनो आरो ना गुबुनफोरनि बायदि माने मोजां नङा लोगोफोर मा खालामनो उपाय गैया जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय नै लोगोफोर जोंहा आरो बेजों पाबजि गेलेगासिनो No. Ayah video ini gimana nih? Pakoron malah senai naik. Dengar aja nih tumpuan makam deh yau. Apa? Menang na? Anaknya salah ya masalah dia kebetulan lihat yang gila ini soklen rai kutar naik ya. Gila dokternya lang nang sini gila. Ada hina. Gila nengnya gila rabu mah biasa nggak pernah gesel neng lan gede sekali berjabat ay. Gila ngat yang gila So friends, ini video begini ya karena namun upaya jangan tengok video kemudian menemulah mana like share komen kelam deh. Ada lagi yang video kita nak pengen bahas nih subscribe kelam nak kalangan nanya asa kelam baik. Lagi berbagi yang tentang musuh di share kelam bayar nang mana yang kamu terjadi orang naya ke mana gebang ukagas deng yang mana tentang menjaga bakat dengan aku nah ukanya roba kan. Dah berteman jengnya masih mabaya ke na. Nah kalau saya kan kayak di buka kan kayak angin ini begini dengan kamu share kelam baik tentang mana menemulah mana mana kelamban जाबाय आरो जोंहा दा माने अखा गारोब्ला दसे उनाव माने दैमायाव थांनो आरो ना जोङो माने नै जामुनुआ मा होनो बानायगोन ना मोसानाय कभार भिडिअ बानायगोन जामुनुआ नोंथांमोना नायनो नेनानै थाबानो जाबाय माबायदि मोसागोन जामुनुआसो मिथिसिगोन आरो ना मा मेथाइ मोसागोन होनदोंमोनलाय उनाव बावगारबाय नै मा होनो आं बावगारनानै र' ओमफ्राय So, लोगोफोर जियानो जादोंला नोंथांमोना माने बानायबा नुगोन आरो ना दायो थांगोन जोङो अखाया गारोब्ला दाथ' अखा गारबाय दङ माबा अखा गारबाय दंलाय दाथ' अखा हाबाय दङ अखाया गारथ'वाखै नालाय
दायो अखा गारोब्ला बेलासे जोङो शर्ट खालामनो थांगोन आरोना कभार भिडिअ जों जा उनाव मोसागोन नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि मोसानो मिथिया अननानै दे मा बुङो नायग्राफोरखौ साबस्क्राइब खालामना थिन आं बिदिनो मोजां मोजां मोसाबाय थागोन होनना बुं ओमफ्राय मोसानो रोङाबालाय बुजागोन नों नायग्राफोरजों स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दै जामुना माने आंखौ माने बिराद एक्साइटेड आरोना मोसानो थाखाय आंखौ नुगासिनो दादाथ' भिडिअ बानायनो होननानै ओमफ्राय आंबो टाइम मोनाखै नालाय ओमफ्राय बानायनो थांनो मोनाखै आरोना दिनै थांगोन होननानै सानदों दा अखायासो गारनो गारा मिथिला स' लोगोफोर बिदिब्ला आं दिनै बेखिनि नोंथांमोननि सिगाङाव सेयार खालामबाय आरोना माने अखाबो हाबाय थादों नालाय जेरावबो ओंखारनो मोनाखै लोगोफोर बिदिब्ला दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना बेखिनियावनो नोंथांमोननि सिगाङाव माने सेयार खालामबाय स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आसा खालामबाय आंबो दा साननै मोजाङै दोनथ'यो जियानो जादोंला बिदिब्ला बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअ मोजां मोनदोंब्ला अननानै सेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर बेखिनियानो आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय अब्ला लोगोफोर बाय बाय लाभ इउ थेंक इउ स' माच